बे समावहाय आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो मिथिहरनो नागिरदों जे आसामनि बिथोन बादियै दिनैहाय जोङो नैबे कामारपारानि सिङाव थानाय बा गामियाव थानाय मोनसे जोंहा कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बेवहाय सम्प्रिति भजन होनाय बेखौहाय दिनैहाय नैबे स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपालजों लोगोसे स्टाफफोरा टिचार स्टाफफोरा जोंखौ लिंहरदोंमोन आंखौ आरो जोंनि गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव बिधान सभानि MLA सब्राम बसुमतारी सार बिथांखौबो लिंहरदों जों सानैजों फैनानै दिनै जिखिनि मोनसे प्रग्रामखौ जोङो दिनै एटेन्ड खालामबाय खुब जोङो रंजानाय मोनदों जेरैबायदि बिसोरनि मोनसे इउनिटि जेरैबायदि बिसोरनि जे मोनसे एरेन्जमेन्ट बेखौ नुनानै जों गिदिर रंजानाय मोनदों आरो बियो दिनैहाय ग्रेन्ड साक्सेस मोनसे दिनै प्रग्राम आरो दिनै बावनि जे स्टुडेन्टफोर खुब डिसिप्लिन आरो बावनि जे टिचिं स्टाफ बेबो खुब थारमाने अनार होनांगौनि दरखार दङ मानोना ओरैबायदि बिसोरो गावजों गावनो मोनसे कालेक्सन खालामलायनानै बे प्रग्रामखौ दिनै साक्सेस खालामदों दे जिहेतु बेवहाय दिनैहाय स्टुडेन्ट जे बेवहाय दङ नैबे स्कुलाव हाबफैनाय स्टुडेन्टफोर बिथांमोननि जे गार्जेनफोर बिथांमोनाबो फैदों आरो समग्र गार्जेनफोरखौनो दिनै जोङो बेखौल' जोङो मेसेज होनो नागिरदों बा बेयावबो जोङो बेखौनो मेसेज होलांदों जे जोंनि हेल्थ बा जोंनि देहाया गोग्गो थानांगौबा मोजां जोङो मुवाफोरखौ जानो नांगौ गाज्रिखौ जों एभयड खालामनांगौ दा बेनिखायनो गाव गावनि स्टुडेन्टफोरखौहाय जाहोनायजों लोगोसे स्टाडियावबो मोजाङै दिथा होनानै बिसोरनि जे इन फिउचार जे बिसोरनि जे थांनानै थानाय जे मोनसे गसंथानायनि जे अबस्था बेखौहाय बिमा बिफाया जे नोजोर होयो आरो स्टुडेन्टफोराबो नैबे प्रग्रामनि दुवारै लोगो लाज्लायनायजों लोगोसे माखासे जे एनकारेज होलायनाय बेखौहाय मोननानै निस्सय फरायनायावहाय आपग्रेड जागोन जोंहा मोनसे फोथायनाय